media rokno tai jotto nai tongnai lukurokno jotono hambaya pharo tai khaka hambaya pharo जों तिनि press meet khlaina hini norong maringkha press meet khlaina hini ringman hingangkai chini buskang 6 tarik June 2023 chini foundation day tam hingangkai chini TWF asaimani sal abon palainani bagai adini program mulak sawino tini जों press meet khanyan thangai tango aro manjakha chini okrako chini advisor ni chairperson barom ganang jo pavitra bhakti jamatia tai aro working president barom ganang jo monihar deborma tai tongayongo chini vice president binamala deborma secretary dina rani deborma yango tongo chini vice chairperson chini kajol deborma rupini tongo yango chini secretary sharmila deborma tai chini borom ganang juksong jotono tongbayo chini central committee kokhayo bono chini foundation deni riksawoi jeng press meet thaima ka obo chini 44 ta block committee tongo district political district tongo chini 12 ta district tongo borong thani kobong narugo chini TWF ni thani kobong narugo chini foundation day palainani bagai jotono kobong narugo जों omo Khwlaikha central committee foundation day palainani bagai nai omo Khwlaikha foundation day palainani logi जों omo Khwlaikha program narkha joto chini 13 jon MLA chini Bidhan Sabha pass nai rongno borom rinani bagai borongno felicitation rinani bagai जों adina program narkha jehetu 13 jona MLA no felicitation rinani thangtani chini block ni 5 jona ke फाइनानि बागे बरंनो कबं नारगो ताई अरो डिस्ट्रिक्ट नि 5 जना हंका टोटल 10 जना खाये चिनि ओ फेलिसिटेशन डे चिनि फाउंडेशन डे ताई फेलिसिटेशन प्रोग्राम अरबो बरंनो मानजांनि बागे कबगो चिनि TWF चिनि 12 टा डिस्ट्रिक्ट ताई चिनि 44 टा ब्लॉक टंगमनि बरंनो जतनो कबं नारगो नरक 5 जना ब्लॉक नि 5 जना के फाइदि डिस्ट्रिक्ट नि 5 जना के फाइदि हिने कबं नारगो ताई कैसा कबं नारमा खाय चिनि TWF आसाइमानि सालनो नरक जतनो ब्लॉक वाइस पालालायदि ब्लॉक वाइस नरक अमहाय हहम ददमखानि पालालाय चिनि TWF आसाइमानि सालनो नरक जतनो ब्लॉक वाइस पालालायदि ब्लॉक वाइस नरक अमहाय हहम ददमखानि पालालायदि फ्लैग टिसालायदि सिगांनो हायनो फ्लैग टिसालायदि ताई प्रोग्राम रक नारगलायदि ताई नरक हॉस्पिटलागो माने खनै बागनानि फल फकला बागनाखा बागै मानो सापाय खायनागा खायमानो सिगांनो हायकै नरक प्रोग्राम नारगै नरक जानजानि जा बमा हायकै जानजानि ब्लॉग जा बमा हायकै पालायनानि मुजों नरक अमा हायकै पालायदि हिनै ताई कबं नारगो नरक जतनो चिनि TWF आसाइमानि सालनो नरक पालालाय जादि कबं नारगो ताई 10 जना खाय ब्लॉक ताई डिस्ट्रिक्ट टोटल 10 जना फाइदि हिनै अबो कबं नारगो हामबाय सारा त्रिपुरा न हिनमान खाता सेंट्रल कमिटी खायनानि थाङै दंगो ओंगे फियाबा सेंट्रल कमिटी फानो जेहेतु 13 जना कटाल MLA न फेलिसिटेशन रिनानि थां दंगामब्ला अंका आबनि बागै ब्लॉक निबो 5 जना मानजाक सिटुन डिस्ट्रिक्ट निबो 5 जना मानजाक सिटुन अमा हायकै जों टारगेट ना हालायखे अमा हायकै बरंनो कबं नारगो मीडियानि बिसिंते ताई जों फुनबायबो साहरनाय ब्लॉक खायना हंगा जानजानि ब्लॉग जतनो बाक्सा हंगा फुनबाय फुनेर माध्यमे जोंनो साहरै दंखा बाहायके खायनानि हिनि सिंगै दंखा बाक्सा कनो साहरका ब्लॉक वाइज खलायलायदि ब्लॉक वाइज बखलायमानो और शुद्ध 5 जना प्रतिनिधि सपयनानि आबसिमि ब्लॉक नि अमहनि साहरलायका बर खलायनाय जानजानि ब्लॉग अमहायके फाउंडेशन दे पालालायनाय जिनि फाउंडेशन दे अम तो संगया अब बुबाग्रा न संगनाय बुबाग्रा तो तंगलाक बुबाग्रा तंगलाक चिनि बुबाग्रा जे समय तंगनाय आपरो चिनि जदि TWF नि अच्छा तमने नाबो सम्मेलन मासानाय सम्मेलन रगो समा हायकै खलायजागो अब तो फाउंडेशन दे
তাই সে ফেলিসিটেশন নারক যাক ও জায়গা কোনো কমিটি রিসাবল খালাইজাক গিয়া কোনো কমিটি রিসাবল খালাইগলাক গাंखाय जागा गांखाय चिनावबो खुमुलुंगो जों नारक लाखिया खुमुलुं नय हलो जों टाइम हिंके 11टा टाइम नारक लाखिया 11टा टाइमाव जत्तो चिनि डेलिगेट्स चिनि ब्लक नि डिस्ट्रिक्ट नि फाइनाय रंनो कबंग नारगो 11टा टाइमाव नरक जतन सकयदि ताई सेंट्रल कमिटी नो कबंग नारगो जों फाइनाय 6 जुन चिनि बिसिक नयका माने TWF आसाइमानि जों संसामानि बिसिक नयका माने आबोनि ओ बिसिक नय कामानि सालनो जों फाउंडेशन दे हने जों बालायलायना खांदों ओ जागाव ताय कैसा खुजा ताय गलायो चिनि TWF खायनाय सारा त्रिपुरा राज्यनि 44टा ब्लक ताय 12टा डिस्ट्रिक्ट नि जत्तो बुकुब जोंनो आं खाका हामया पाना मुसुंगो ताम हमालाय बिसिं नयसे जों बुथाय थायनि मानखा ओ बुथाय तामो ओंखाय चिनि TWF रबलाखिनि कपाल काहा जों बिसिं नय कामानि यागुलसे जों विधान सभाव खरंनि MLA जों रहरि मानखा आबोनि बागै बेलाय खाय चिनि TWF बुकुं जोंनो आं हामबाय मारि आबोनि बागै जों फाइनाय 6 तारिख जुन चिनि बिसिं नय कामानि चिनि TWF आसाइमानि सा ओ साललो जों चिनि अरक खुमुलुं नय ऑडिटोरियम हॉल नको चिनि फाउंडेशन दे सेंट्रल लिबाबे पालायजाकनाय ओ पालायजाकथिनिवो जों ब्लक निबो खरकबा खलायै प्रतिनिधि डिस्ट्रिक्ट निबो खरकबा खलायै प्रतिनिधि फाइनायनि बागै जों चिनि जत्तो 44टा ब्लक नि बुकुबसं ताय 12टा ब्लक डिस्ट्रिक्ट नि बुकुबसंनो जों दिनै मीडिया नि बिसिंथैखाय चिनि कयमु ओंखाय जों आरो ताय कैसा प्रोग्राम जों चिनि लेवै थांगा हायपाना जरा करिनि बागै जों चिनि 13 जना MLA बरफनो बाहायनो जों आदिनो बरम याफालायना ओंखाय ओ बरम याफातमानि पान्दाबाय चिनि फाउंडेशन दे पान्दा आबो एकलगे निसिनाय आबोनि बागै चिनि ओ पान्दावो चिनि 13 जना MLA तो तंनायनो आबोनि यागुरलो जों जारा चिनि सिनियर लिडार दंगो अर चिनि CM থেকে आरम्भ खाय EM MDC जत्तनो तंनाय ओ पान्दावो ताय जत्तनो न आं हायै मोजां रिनानि बागै आं कबगो चिनि पार्टीनि प्रेसिडेंट तो तंनायनो ओंखाय चिनि ओ पान्दा बाक्सा हिनि मानो 5 जना से फाइनाय जों रखाय बर थांनाय हिनि मानो ब्लक कमिटिओ तो गोबां मा बरक दं डिस्ट्रिक्ट कमिटिओ गोबां चिनि बकुक जों दं बरक अरब फाइमे हंगे बं बखाबा दं थप्या फियाबा जों फाउंडेशन दे जों जानजानि ब्लकबो पालाय मानो जानजानि आमचायो चिनि पार्टी ऑफिस दं आरो बाना तिसावै जों आरो नायथक फाइमानो नरक न जों आबो अदारिबो नरक मान खांखाय जानजानि ब्लक कमिटिओ बखलायलायदि फाउंडेशन दे पालायलायदि फियाबा नरक सेंट्रल कमिटी रक जों नरक खरकबा रिंमानि आजगाबो नरक मा फायनाय बाद बाकी रक नरक जे जानजानि चुक्ति खालायै नरक ब्लक नरक पालायलाय मानो ओंखाय आबोनि बागैनो नरक बेलायखानो अजरावो जों विशेष खाय चिनि TWF रक चिनि खरंनै TWF नि ताकलाय जों विधान सभाव MLA नाम रहन मा बागै जों बरकनो हामबाया फाननानै ताय जों प्रत्येक जागावो प्रत्येक डिस्ट्रिक्ट याखबा ब्लक कमिटी रक चिनि बरम गनां जों खरंनै MLA नबो नरक जागावो तलांगै बरम रि मांखाय याखबा बिनि क्वार्टर फम फायै डिस्ट्रिक्ट वाइज ब्लक वाइज बरम रि मानखाय बेलायखानो जावो आककना आं कयना मोजनो बखरक जाचिनि MLA या बखरक जाचिनि TWF निबो प्रेसिडेंट मानि बागै ताय खरक जा बाहायना बो ठीक न MLA खाताबो आबोनि सिगां बबो ब्लक नि खरक प्रेसिडेंट चिनि नन्दिताबो चिनि बखुक सपनाबो पर खरक नैनो न बरम याफाननानि बेलायखाना नांगो आबोनि बागैनो जों खुब खातम खाजा चिनि बखा स्रांजा TWF रक बिसिंनिया खरक नै MLA नाम मानो हुगाय ताय बिसि बावो खाय जों खरक बुसुकबो MDC खरक बुसुकबो MLA नाम मानो
abo galaikeno chini bisingo khatong thokmani kok ang asa khayo chini bukup chong galaikeno samung tangkrak mani bagino jeng obo hai buthai man kana nei aboni bagi jotto bukup chong no haina hai 6 tarik June abono moito khlai jeng naithok kai chini foundation deno palai na bagi ang koyo hamba